मानसिनाय बुसुक टारगेट ताबुक थांगा के मान फैसिनाय बुफोर अंगनाय हिनि संगो मो 100 मीटर दौरिया 100 मीटर दौर खार कांगा के गोल्ड मेडल मानसिनाय सेकेंड प्राइज मानसिनाय अम प्राइज या ताखो ग्रक बुखरो अमंका लड़ाई गथां तंगनानै चबा गथां तंगै तंगनानै the theory of survival struggle for existence জীবনে বাঁচার সূত্র হলো জীবনের জন্য সংগ্রাম জীবন গথাং তংই তংনাनै বাগै চবা খাইনে কপ্লাইं थानानै चबा सम कोनो 100 मीटर दौरिया गथां तंसाक जोंनि जातिनो मुथांना बागै जोंनि बोसाबोतैनो मुथांना बागै जों चबा खाइमा थांनाय आरो जों थैमानि यागलबो जोंनि बोसाबोतै अ चबानो जारि खाइमा थांनाय मानिया कुसकांबो चबा मा खाइनाय मानमानि परेबो अ जातियाव हानो एक बार जों सादिन तंमानि सालसा राखगै मालिया जों केयारलेस मन जराव बैसागै नाखा अम हाइके जों मानमानि परेबो अमनो राखगै नारना बागै इजराइल रक हाक मामानि यागला हात एसा मानिनाय हानो रखा खैनानि बागैनाय बरक जेबाबे जान रुबैनाय ताबुक बो हानो रखा खैना बागै हानि मूल्य सिमाय जों हात जाति दफाननि मूल्य जों मासिनाय तेचिनि बतै बुसु बुथायनो जों आसिक खाना रैमा खलांनाय अबसि मेन कक आबनि बागैनो तै गोबां कक साननानै थांया अमक कुनो बाक्सा साव वर्ल्ड रेकर्ड अमुक रेकर्ड नै कुनो रेकर्ड यासे मेन गंके चिनि जाति गथांनो तंनाय तं याबनि प्रश्न सेसे हामबाय आबनि बागै ते कक गोबां साननानै थांया आं चिनि दा परितुस दंबो तै चिनि बरम गनां एमडीसी बियां थांका ताई जतो तिप्रासा लुकुरक जों तिनि जे चिनि मुभमेन्ट आबो अनेके आं अबसे नरग मीडिया थ्रुस कक सानामु सुङो अनेके सावो आबो ताल सग्या उंनाय अनेके साव आनि कक खाय तिनि चिनि ताखु डेभिड मुरा सिंह चिनि फैमिली दंहाय बिनि दङ जों जे मुभमेन्ट खालायना थांकाय जरा आफाय कमेन्ट खायनाय बिनि नकनि बर रक से ताम सानाय साइदेमान नं साइसुंदे हा दफानि बागै सामुं खायनाय हिने तिनि रहगला खामु मनि बागै ताखु चिनि ताखु डेभिड न जों हामबाय रुइ रुबाया बिनि फैमिली न जों हामबाय रुओ एवं आंगा सुक गोबांसा जों जतनो परिश्रम खायका जों ज नरना हामबाय रुओ खनानि चिनि कर्मसूची जों खनाबो अर मननि सिमि जों मुभमेन्ट खालाय कुमारघाट अफ दि थाराय जे हिमानसा कुमारघाटनि सिमि जों नुवागाव आबने टाइम दिन हंके जों चिनि सुराइबारि क्रस थायना आबन बागै जत तिप्रासा लुकुरं थाना आं खबं मुयाफोर खनाबो नरक जरा रिवै माननाय नरक फायदि जों याग बा याग रम लायै जों बन लगेरुयै जों थांलायनाय हामबाय